This proved to be failure. Now election manifesto with pending issues. Why concern for how to run BTC? K'क्राझार टाउनावहाय RSS नि वहरग दलनि माखासे फ्लेग मार्च खालामनायखौ नुनो मोनदोंमोन माखासे रायजो राजाफोरा चेन्ज नांगौ परिबर्तन जानांगौ होननानै थांदोंमोन ABSUआ पलिटिकल पार्टी नङा बेयो हारिनि गावनि मोनसे स्टेन्ड होल्ड खालामनो हायाखै लामा हान्थिनाय लामा सुरनायनिफ्राय लानानैहाय गोबां मेल मिटिं BPF दोलोनि फारसे जोबोद मोनसे मोजां साइन नोंथांमोननि न'खराव सोरबा लाइमोनफोर दङब्ला बिथांमोना दिनैनि समाव ABSUआव जुदि बिथांमोनखौहाय थांजानो बादों BPF नि सापर्टार बा BJP नि सापर्टार होननानै बेफोरबायदि नेवसिना दोनोब्ला अबभियासलि दिनैनि समाव बै लाइमोनफोराहाय अल्टारनेटिभ नागिरखागोन स' खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव हेल' SB ब्लगआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थाग्रोबाय दिनै गोबाङानो UPPL दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा जोङो नैबे फंसे खोथाखौहाय खोनाखायो बेनो जाहैबाय दिनैनि समावहाय BPF दोलोनि गोबां जयनिं हाबाफारि जानायखौ गोलाव समनिफ्राय जोङो नुबोगासिनो दङ लामा हान्थिनाय लामा सुरनायनिफ्राय लानानैहाय गोबां मेल मिटिं आरो बिदिनो माखासे CWC नि माखासे मेल मिटिं जालांबाय लोगोसेनो गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा दिनैनि समाव फिन खनसे BPF दोलोखौ नागारना थांदोंमोनब्लाबो दिनै जयेन जाफैफिननायखौ जोङो गोबां नुनो मोनगासिनो दङ आरो गोबां लाइमोनफोरबो दिनैनि समावहाय BPF दोलोआवहाय ग्लोब ग्लोब हाबफैनायखौ जोङो नुगासिनो दङ स' बे BPF दोलोनि फारसे जोबोद मोनसे मोजां साइन होनांगोन मोनसे पजिटिभ साइन आरो पाब्लिकनि मोनसे मोजां रेसपन्स मोननो हादों बिथांमोना साननो गोनां बाथ्रानि बेसो जे अपोजिशनाव थानानैब्लाबो दिनै बिथांमोनाहाय गोबां रायजो राजाफोरजोंहाय अनसायजादों अनजानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ नाथाय बेफोरखौ नुनानै माखासे जोंनि रुलिं गभर्नमेन्ट पार्टी जिथु दङ बिथांमोनाहाय मेगन सादों आरो अबभियासलि गोहोआव थानायनि उनावबो जुदि रायजो राजाफोरखौहाय गोबां आसनि बायदिसिना राननानै होनायनि मानो रायजो राजाफोरखौ दिनै बिथांमोना गावसोरनि हान्जायावहाय फारसे बोजबनो हायाखै स' नैबे बिराद गिदिर साननो गोनां बाथ्रा आरो सोंलुबो जायो बिथांमोननि फारसे नैबे सोंथि मोनसे सिखाङो जे दिनै मानो थाखाय रायजो राजाफ्रा सान्थि सुक्ति खालामगिरि दैदेनगिरि सासे चिफनि मासियाव जनानै दङ बड'लेण्ड आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारग्रा सासे जुदि जोबोद बर' हारिनि सेन्टिमेन्ट गोनां सासे सुबुं सासे व्यक्ति सासे मानगोनां आफादगिरिमोन बारग' माहारियारि आफादनि बिथाङा दिनै मानि जाहोनाव दिनै रायजो राजाफोरजोंहाय बेफोरबायदि नेवसिजानो गोनां जाबाय थादों नै बेफोरो गोबां सोंलु सोंथि बयनिबो गोसोआव दङ आरो बयबो सानदों दिनैनि समावहाय मानि थाखाय दिनै 3 बोसोर बारलांबाय अब्लाबो दिनैसिम रायजो राजाफोरखौहाय बोजबनो हायाखै नैबे बिराद साननो गोनां बाथ्रा बेलाफारसेथिं बिथांमोना दिनैनि समाव निउस मिडिया पर्टेलफोरावहाय BPFआनो BPFआव जयेन जादों होननानै बुंबाय थानाय बाथ्राया सैथो BPFआनो BPFआव जयेन जादों नै जों बेखौहाय नायहोनो हानाय नङा मानो होनना बुङोब्ला जोङो नोजोर होनांगोन मोनसे खोथाखौ 2014 नि सिगां जेब्ला BPF UPPL बा PCDR मुंनि इन्डिपेन्डेन्ट दोलो जोनोम जायाखैमोन बै समाव बयबो रायजो राजाफोरा BPF दोलोआवनो भट थुयोमोन BPF दोलोआवनो बयबो दंमोन नैबे स्पष्ट खोथा जे दिनैनि समाव BPF दोलोनिफ्राय गावनानैसो माखासेफोराहाय UPPL दोलोआवहाय हाबैदोंमोन UPPL दोलोनि दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जितु हारि सिबिनाय बेखौहाय मोजां मोननानै माखासे रायजो राजाफोरा चेन्ज नांगौ परिबर्तन जानांगौ होननानै थांदोंमोन चेन्ज जागोन होननानै आसा खालामदोंमोन नाथाय बेनि बिपरित गोरोबथा जाखांनायनि उनावनो बिथांनि महरखौहाय गोरोबथा जाखांनायनि उनावनो बिथांनि जितु खामानि दामानि मावनाय बिथांनि साहसफोरखौ दिनै रायजो राजाफोरा मिथिनो मोनबाय जे बिथाङा लोरबां आरो बिथाङा गोबां कमप्रमाइसनि गेजेरजों सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बिथाङा गावनि मोनसे स्टेन्ड होल्ड खालामनो हायाखै नै बेनि जाहोनाव दिनै बिथाङा रायजो राजाफोरखौहाय बोजबनो हायिखौ नुनो मोनगासिनो दङ होननांगोन जोङो दिनै GSP बायदि दोलोखौ जुदि बिथाङा बोजबनानै लादों गावनि स्वार्थनि थाखाय गावनि गादिखौ बासायनो थाखाय बा गावनि सरकारखौ बासायनो थाखाय बिथाङा GSP बायदिजों आखाइ होदों जायनाखि जोंनि ST लकसभा क'क्राझार समस्तिनि ST लकसभा बियाबाव फार्स्ट टाइम एभार होनजागोन जोङो नैबे हिस्ट्रियाव थालांसिगोन जे सासे नन ST मानसिया दिनै ट्राइबेल सार्टिफिकेट लानानैहाय माबोरै लकसभा सिटखौ दखल खालामना दोनबाय थाखो आरो बिथांजोंनो गोबां समाव आल'सनाबो जालांबाय मोनसे असंबिधानिक मोनसे सोदोब बाहायनानै बर' जिथु सोदोब बाहायदों नै बेफोरबायदिनि बर' सोदोबनि फारसे गोबां खोथा बुंबोबाय थादोंमोन आरो बे असंबिधानिक मोनसे राव सोदोब स' नै बेफोरबायदि दोलोजों दिनै आखाइ हमनानै जुदि सरकार सालायनो सानदोंब्ला बियो रायजो राजाफोरनि गोसोआवहाय हजम जायाखै रायजो राजाफोरा नै बेनि फारसे गोबां सानदों आरो सिन्था खालामदों जे दिनै पार्टी लेभेलाव खामानिखौहाय निउट्रेल जानानै मावनांगौ सैथो खिन्थु हारिनि फारसे जितु जोंनि मोनसे 10% बाबो मोनसे सार्थ लाखिनानै दिनै BPF बाबो UPPL बाबो दिनै बर'नि थाखाय एसेब्लाबो गुबुननि साय एसेब्लाबो मावनो गोनांथार मानोना इयाव जोंनि गोबां
जोहोलावफोरनि जिउ जों दिनै नैबेखिनिखौ जोङो मोननो हादों। स' नैबे बेलायाव प्रमद बर' बिथाङा दिनैनि समावहाय फेलियर जादों होननानै जोङो बुंनांगोन। आरो रायजो राजाफोरा दिनैनि समाव सानखांदों जे 2014 सननिफ्राय जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा PCDRनि उनाव UPPL दोलो दानायनि सिन्था सरसा खालामो, नैबे समनिफ्रायनो जोंनि गेजेरावहाय खावनै जानानै जोङो दिनैनि समाव लकसभा बियाबाव जोङो देरहानो हायै बा जोङो दिल्लीसिम जोंनि सासे पार्लियामेन्टआव जोंनि बर'नि दैदेनगिरि गोलाव समनिफ्राय जोङो दैथायहरनो हायैया जोंनि थाखाय गोबां खहा जादों आरो खहा खालामदों। नैबेफोरखौ सिन्था खालामदों जे बे माबोरैहाय जाया। स' बेखौ जोङो बयबो मिन्थिगौ, बेखौ फोरमायनो गोनां गैया होननानै आं आसा खालामदों। आच्चा जियानो हक, दिनै आङो दिनै नोंथांमोननि सेरावहाय सोमावसारफिनगोन होननाय मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सोमावसारफिनगोन होननायनि फारसे रायजो राजाफोरनि कमेन्ट्सखौ बिहरदोंमोन जे नोंथांमोना नैबेनि फारसे मा बुंनो सानदों। स' बेनिनो गोबां कमेन्ट्स हरदों नोंथांमोना। स' नैबेखौ आङो फरायथिनानै होनो थाखाय आखायाव लादों। स' बारा गोबाव खालामालासे थाबैनो फरायलांनोसै नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय। सोर माबायदिहाय सानदों, सोर मा साननानै दङ, नैबेफोरखौ फरायथिनानै होनो थाखाय आखायाव लाबाय। गिबि गिबियावनो निउएस्ट माने गोदानसिन कमेन्ट्सफोरखौ फरायनो थाखाय आङो गिबियावनो फरायग्रोनानै सानदों। मानिक चन्द्र बर' बिथाङा मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै सेम मेसेजखौ बिथाङा लिरना हरदों। आच्चा जियानो हक, आं बिथांनि मेसेजखौ फरायथिनानै होनो नागिरदों। बिथाङा लिरना हरदों, एबसुआ पलिटिकेल पार्टि नङा, जाथिनि हारिनिसो। राइट खोथा, एबसुआ पलिटिकेल पार्टि नङा, बेयो हारिनि बा जाथिनि मोनसे आफाद। स' बेखौ आं बुङाखै जे एबसुआ पलिटिकेल पार्टि होननानै। आं जास्ट बुंदों जे थांनाय PCDR जिथु दादोंमोन, बै समावहाय PCDRखौ बबे अफिसनिफ्राय सालायामोन। नोंथाङा जुदि मिन्थिगौबा बै समाव PCDRखौहाय डाइरेक्टलि सोर सालायदोंमोन। नोंथाङा जुदि एबसुनि वार्कार बा एबसुनि माबाफोर बिबानाव दङब्ला नोंथाङा मिन्थिगोन जे PCDRखौहाय बबे अफिसनिफ्राय सालायामोन आरो सोरनि दैदेननायजों PCDRनि जिथु खामानि दामानि बेफोरो बोरै सोलिदोंमोन। स' नैबेनिखौ स्पष्ट बे खोथाखौ आङो बुंलायनो गोनां गैया, नोंथाङा बुजिबाय जानांगौ। बेनिफ्राय माखासे कमेन्ट्सखौ फरायलांबावनोसै। गोदानखौ फरायग्रोनानै आखायाव लादों आङो। बरगयारि चेनेल 405 बिथाङा लिरना हरदों, इउ आर राइट ब्र', 100% सैथो नों बुंनाय रावा ब्र', थेंक इउ। इउजार GL लिरना हरदों, इउ आर ग्रेट। डेभिड बर' बिथाङा लिरना हरदों, टाइम उकलि गल दिपेन खुरा। रजा जुवार पिछते ढोलटु बजाले टुपनि मारिसिले हा धरिब नुवारे। बिथाङा लिरना हरदों। बारा मोजां जाया दे आसामिसा, स' इगनर खालाम। सुशील बसुमतारी, एक्सिलेन्ट एक्सप्रेसन ब्र' होनना लिरना हरदों, थेंक इउ। श्रीमन्त नार्जारी, UPPLआ DC खौ ट्रान्सफार खालामनो हानाय पावार मोनबाय होननाया सासे प्रिन्सिपालखौनो बोखारनो हाला, मिनिथावना UPPLनि पावारा होननानै लिरना हरदों। आच्चा जियानो हक, नैबेनि फारसे एबसुआ नाजानायखौ नुनो मोनदों, नाथाय बेसे समाव आरो सासे भाइस चेन्सेलरखौ थारैनो जोङो बुंनांगोन, सासे भाइस चेन्सेलरखौ बोखारनो दिनै बोसोरसेहा जालांनोसै आरो गोबाव समनिफ्रायनो गोबां बायदिसिना होसिख्रावनाय हाबाफारिफोरखौ नुबाय थादों आरो मानि थाखाय बहा मा लेक जादों बेखौ हमदां हायाखै। आरो थारैनो दिनै बुंनांगोन जोङो, दिनै एबसुनि बारग' आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनो निजेयै मोनसे समावहाय आफादगिरि जादोंमोन। थ' बिथाङा दिनैनि समाव एबसुनि हांख्रायनाय जिथु हास्थायनाय बा बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ लानानै बयबो लुबैयो जे सासे एक्युज पार्सना बेफोरबायदि माबोरैहाय एथ' गोबाव सम थाबाय थानो हाखो। दा माबा मोनसे जाहोनबो थानो हानाय, बेनि गेजेराव जों मिथिस'ला। दा जियानो हक, जों उननि समफोराव मिथिबाय थासिगोन बेफोरखौ। डि बसुमतारी, इलेक्सननि सिगां गामि हाबनानै फरायसाफोरनि सांग्रांथि मेल, आइजोफोरनि सांग्रांथि मेल आरो रायजो राजाफोरनि सांग्रांथि मेल लानाया सिगांनिफ्रायनो मोनसे धोरोमखा। नाथाय सांग्रांथि मेलफ्रावहाय राजनितिकनिसो स्पिच होनायखौ खोनानो मोन्दों। थांनाय भिडिअ'आवहाय जे बबेबा एंगोलजों दिनैबो दासिमबो माखासे दैदेनगिरिनि जाहोनाव थारैनो एबसुखौ माखासे रं डिरेक्सनजों लाना थांनायखौ जोङो माखासे दैदेनगिरिनि जाहोनाव रं डिरेक्सनजों लांदों नामा होननानै सन्देह जानायलाय आंबो दा थांनाय भिडिअ'आवहाय बुंदोंमोन जे एबसुआ दिनैनि समाव बबेबा पलिटिकेल हान्जानि विं बायदि खामानि मावदों नामा होननानैहाय नोंथांमोननियावहाय सोंदोंमोन। स' थिग बिदिनो नैबेफोरनि खोथाखौ लानानैथ' एसे डाउट जानानै फैयो। समरेन्द्र बसुमतारी बिथाङा लिरना हरदों, दिस प्रुभ टु बि फेलियर नाउ इलेक्शन मेनिफेस्ट' विथ पेन्डिं इश्यूज। Why concern for how to run BTC, where our great leader and main signatory of Accord is heading the council? Driver of
माहारियारि organizations are they driving our bus to safe place? So बिथाङा question mark बिथाङा सोंथि सोंलु खालामदों जे दिनै BTR नि signatories-फोरा दिनै जोंनि काउन्सिलखौहाय एकर्डनि थ्रुयै आरो माहारियारि organizations-फोरा दिनै जोंनि जितु रायजो राजाफोरनि बास गारिखौहाय जोंखौ राइट डेस्टिनियाव लांनानै दोनहैगोन ना बबेबा अनट्राभेल रोड जों लांनानैहाय जोंखौ बबेबा अननोन जायगायावहाय लांना दोनहैगोन होननाय बायदि बिथाङा माखासे सोंथि खालामदों। स' नोंथांमोना मा सानो बिथांनि कमेन्ट्सनि फारसे फिन खनसे कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन। स' आंनि बुंनायाव बिथाङा राइट कुइसन सोंदों आरो जोबोद मोजां जादों। समारेन्द्र बसुमतारी बिथां थेंक इउ। सुकुर सिंह बर' UPPL आरो एबसुनि लिडारफ्रानो अपोजिशननि लिडारफोरखौ एसेबां गाज्रि रावजों बखियो। बोरै अपोजिशनफोरा एबसु आरो UPPL खौ बोरै मदद खालामो? सुकुर सिंह बर' बिथाङा लिरना हरनाय बायदिब्ला UPPL आरो एबसुनि लिडारफ्रानो अपोजिशननि लिडारफोरखौ एसेबां गाज्रि रावजों बखियो। बोरै अपोजिशनफोरा एबसु आरो UPPL खौ बोरै मदद खालामनो? थिगानो हारिनि फारसे जुदि सिन्था खालामदोंबा आफाद जितु माहारियारि आफाद हिसाबै सोरबा BPF सोरबा UPPL सोरबा BJP होनानैहाय बेवहाय पार्सियेलिटी खालामनो नाङा आरो BPF आव सोरबा फेमिलिया सापर्ट खालामदों बिथांमोननि नखराव सोरबा लाइमोनफोर दङब्ला बिथांमोना दिनैनि समाव एबसुआव जुदि बिथांमोनखौहाय थांजानो बादों BPF नि सापर्टार बा BJP नि सापर्टार होनानै बेफोरबायदि नेवसिना दोनोब्ला अबभियासलि दिनैनि समाव बै लाइमोनफोराहाय अल्टारनेटिभ नागिरखागोन। स' बिदिनो दिनैनि जोंनि सिटुएशना जागासिनो दङ। बेनिखायनो बयखौबो बोजबना लानो सोलोंनांगोन जायनि जाहोनाव दिनै सरकार थासेयावबो बिथांमोना रायजो राजाफोरखौ बोजबनो हानायावहाय फेलियर जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। मा गैया दिनैनि समाव बिथांमोननि आखायाव पावार दङ, मानि दङ, सिस्टेमानो दङ बिथांमोनजों आरो लोगोसेनो स्किम्सफोर दङ, गोबां गोदान स्किम्सफोर दङ। मिथिरोङा गोबाव बेसे समसिमहालागै बेफोर स्किमा थांनानै थागोन बा बेनि बेनिफिसियारिफोरा बेसेबांसिमहालागै बेनिफिटेड जागोन बेखौ उननि समफोरावसो जों मोनथिसिगोन। बिनिता ब्रह्म बिथाङा लिरना हरदों राइट थाम्स अप थेंक इउ। स्वप्न कुमार मुसाहारि एब्सोल्युटली करेक्ट योर एक्सप्लेनेशन लिरना हरदों। बिनय गयारि बिथाङा लिरना हरदों फाग्लामि फाग्ला फैसानि फाग्ला प्रमद थाखा फैसानि गासैबो लिडारफ्रानो फोथायजाला रावखौबो इलेक्शन केम्पेइन खालामग्राफोरखौ गामिफोराव हाबलानो सेखा रुवा लानानै होसोदो रायजो राजाफोरा। बहा बडलेण्ड सेपारेट स्टेट BTR एग्रिमेन्ट खालामना शिड्युल काउन्सिलनि पावारखौ फोजोबना लाबावबाय प्रमद आरो उरखावगोरा मोनहा मासेबां लबि गादी होननानै लिरना हरदों बिथाङा। सुजुगोरा बसुमतारी रियली एबसु इज राइट पोजिशन नो इट्स अ ड्रामा ओनलि वाई पी बर' हैज नथिं टू से। स' बिथाङा लिरना हरदों एबसुआ थारैनो राइट पोजिशनाव दंमारोना बर्तमान सिटुएशनावहाय आरो ना बियो ड्रामासो बा ना प्रमद बर'आ बिनि फारसे एख' बुंनो गोनां गैया नामा होननानै बिथाङा सोंथि खालामदों। इउजार QE8HY थार खोथा बुङो नों आदा होननानै हरदों लाभ हरदों थेंक इउ। नाम मेनसन खालामबा साबसिन जागौमोन नोंथांखौहाय साबायखर बावहरदो। बसुमतारी हेन्डलुम 9049 बिथाङा हरदों बडलेण्ड इउनिभार्सिटि प्रिन्सिपालखौ लाना दिनै स्टेट आरो गभर्नरनि फारसेल' नारसिननायखौ नुनो मोनबाय थायो। BTC नि CM खौ मानो नारसिनाखै? CMआनो मावनो हानांगौमोन। अबभियासलि बेखौ आंबो खनसे मोनसे भिडिअ'हाय होखांबाय जे दिनै जिखुनु बिथिङावनो दिनैनि समावहाय काउन्सिलनि खामानिखौबो दिनै स्टेट हल' होननानै आङो बुंबाय थाखादोंमोन आरो CM प्रमद बर' बिथाङानो गावनो दिनैनि समावहाय BTC नि एजुकेशननि मिनिस्टार। स' बिथांनि थ्रुयै दिनै स्टेटआवहाय बेखौहाय माबोरैहाय हायो माबोरैहाय हाया बेखौ नाजानांगौमोन। नाथाय दिनै एजुकेशन डिपार्टमेन्टनि जितु CM बिथाङानो जनानै दङ बिथांनि फारसे खिन्थु फंसेबो राव बुंनायखौ जोङो खोनानो मोनाखै। आচ্ছা जियानो हक उमेश नार्जारी बिथाङा लिरना हरदों नंखाय थगायना मालाबाबो दाफोथाय रायजोफोर एबसुनि आन्दोलनखौ 100% दाफोथाय होननानै लिरना हरदों। गोबां आघात जायो बेबायदि जुदि फोथाय खेबस' खालामोबा। थारैनो गोलाव सम रायजो राजाफोरा गावनि खामानि दामानि गांनाय उखैनायखौ दान्दिसे सम दोनथ'नानैब्लाबो नैबे 10 बोसोर 11 बोसोर 15 बोसोर जे सोमावसारनाय बै समाव जुदि गावजोंनो गाव हारिनि डिभिजन खालामालासे जुदि खौसेयै जुदि नाजानाय मोनब्ला दिनैनि समावहाय राजनीतिक जितु मोनथाय लुबैदोंमोन बेखौथ' दिनैनि समाव मोनबाय। नाथाय मोननानै मालाब जाखो? दिनै जोङो गावजों गावनो 50-50 डिभाइड जानानै दङ। बेलाफारसेथिं नोजोर होयोब्ला 50-50 आसाम होननायाथ' बियो जोंनि हारिनि फारसेसो 50-50 जानानै फैबाय आरो राजनीतिकनि मोनथायखौथ' मोनबाय। पलिटिकेल राइट्स जितु डिमान्ड खालामदोंमोन बेखौथ' मोनबाय दिनै।
गावसोरनो डिमान्ड खालामबाय गावसोरनो दिनै सरकार सालायबाय अब्लाबो दिनै जायफोरनि हेंथा जोङो मोनसे समाव आन्दोलन खालामदोंमोन दिनै बिथांमोनजोंनो कोलिशन गभर्नमेन्ट दानानैहाय दिनै सरकारखौ सालायनो नागिरदों बेयो बोरैहाय रायजो राजाफोरनि 100% गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन आरो रायजो राजाफोरा बोरै फिन खनसेबाव फोथायबावनो बिराद गिदिर मोनसे सोंथि बियो साजेन्द्र बसुमतारी बिथाङा लिरना हरदों डिपेन्ड प्रमोट मोनसे हाखरनि नासोना बिथाङा लिरना हरदों बे समाव नोंथांमोना नुदोंना नुवाखै रायजो राजाफोरा RSS नि माखासे RSS जों थाफानाय आरो RSS नि खसाब गाननायबो जोङो नुनो मोन्दोंमोन बिथांमोनखौहाय फट'नि थ्रुयै बेसेबां रियेल आरो बा फेक बेखौ मोनथि रोंला नाथाय नुदोंमोन आरो बेनिफ्राय क'क्राझार टाउनावहाय बेफोरबायदि नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन नोंथांमोना जुदि नोजोर होदोंब्ला थांनाय 2 बोसोरसो सिगां ना 3 बोसोरसो सिगांमोनथाय क'क्राझार टाउनावहाय RSS नि वहरग दलनि माखासे फ्लेग मार्च खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन रेलि खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन स' बेफोरबायदि नुफेरा खोनाफेरि जाथायफोरखौ दिनैनि समाव नुबाय थानो मोनगासिनो दङ स' बेयो मानि थाखाय जादों नोंथांमोनासो मिथिगोन रायजो राजाफोरा फोरमायहर राजु बर'नि नावदों एबसुआनो जा PCDRआनो जा UPPLआनो जा एबसुनो गासैबो एबसु थगायसुलासो आं गासैखौबो मिथिगौ होननानै लिरना हरदों जतिलाल बसुमतारी लिरना हरदों हाग्रामाखौ सैया हाग्रामानि हेफाजाब नांगौ दा फाग्ला फाग्लानो होननानै लिरना हरदों मनजित नार्जारी फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोनानो मानि राजनिति रावल' बुंबाय थायो मोनसे रावखौ आं गोसोखाङो BPF नि समाव गोबां अजद होयोमोन फरायसा आफादा नाथाय दिनै मानो UPPL खौ अजद होनो हायाखै फरायसा आफादनि आफादगिरि बिथांमोना जाहोना मा दं होननानै बिथाङा फोरमायहरदों लिरना हरदों कमित बर' दासो नांगौ जानायखाय हाग्रामाखौ एबसुआ ओरैनोबा हाग्रामानि हेंथा धरना होयो मुसुखा सावो एबसुफ्रा होनना लिरना हरदों KNOP9BY बिथाङा लिरना हरदों जाथारखाया UPPL एबसुनि लिडारफ्रा सालाय गोलाव द्राय थगायसुला लांसुनिया जोबखा होननानै लिरना हरदों बिथाङा प्रदीप बर' बिथाङा लिरना हरदों BTR एकर्डआनो गादि आरो रांनिसो एकर्ड नङाबा मानि आन्दलन होननानै लिरना हरदों गुड होननानै लिरना हरदों निरन्जन किरादा जानकि ब्रह्म बिथाङा लिरना हरदों एबसुखौ फोथायनो गोब्राब मोनबाय गावसिनि UPPL नि राजनितिनि मुलाम्फानि थाखायसो रायजोफोरखौहाय खावलायदों सानो बिथाङा बिदि सानो थारमाने PCB 5321 बिथाङा लिरना हरदों डिपेन्ड एन्ड प्रमोट अगेन cannot be believed because both they never say about ex-NDFB who are in jail and in case होनना लिरना हरदों जोबथेसालियाव थानायाथ' जोबथेसालियाव थानायानोसै बिथांमोनखौ रायखाङोब्लाथ' सोरबा बायदिया बेफोरखौ बख'नायनि फारसे सिन्था खालामग्रा हानजाफोरखौनो जुदि बिथाङा ड्राग्स जौ लोंग्रा बेसाद मुवा बायदिसिनाजों गफबना थाग्रा थाइनैसो थाखानि लबिया आरिया होननानै बिथाङा दिनैनि समाव मोनसे टाइटेल टेगानो होना दोनबायब्ला दिनै हारिनि फारसे सिन्था खालामग्रा सोर ओंखारबावगोन बेलाफारसेथिं सोरबा खावलायो सोरबा बायदिया आरो बादा होनायखौ जोङो नुनो मोनबाय थायो BR ब्रह्म बिथाङा लिरना हरदों बे डिपेन्ड मोदावखा फिननाय मानो होनो हायाखै BTRआनो बड'फानि सिमां मिजिंमोन नामा 5,000निबो बांसिन बर' सुबुं मुंख्लं जानांनाय गोबां बिब' बिनानाव जिनाहारि जानांनायनि फिथाइ बड'लेण्डआ बहा डिपेन्ड एबसुआ फिननाय होथों डेलिमिटेशननि मिटिं जानाय समाव बै डिपेन्ड एबसुनि मेम'रेन्डामखौ इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया मानो नागिरना मोनि स' डेलिमिटेशननि समाव नैबे दावराव मोनसे जादोंमोन जे एबसुआ थारैनो डेलिमिटेशनाव माखासे ड्राफ्टफोरखौ लानानै जितु गुलाय गुजाय जादोंमोन बैफोरखौ बिथांमोना मेम'रेन्डाम होदों होनना बुंदोंमोन नाथाय बेखौ मानो नागिरना मोनदिया स' बेबो बिराद गिदिर मोनसे सोंथि लाजि रोङै डिपेन्ड मोदावखा एबसुखौ सिनायनो आद्रा गैला साबायखर अनजालु आदै SB थेंक इउ आदै नोंथांनि भेलुएबल कमेन्ट्सनि थाखाय SB खेरखातारि बिथाङा लिरना हरदों इउ आर राइट खोथा आदा थेंक इउ राजेश सरगियारि बिथाङा लिरना हरदों राइट स्पिच आदा डन्ट बिलिभ डिपेन्ड जै बर' हारिनि बिथाङा लिरना हरदों जै बर' हारिनि रानाधीर बसुमतारी बिथाङा लिरना हरदों सिगांनि एबसु दानि एबसु गोबां फाराग दङ होनना लिरना हरदों येस बेयो एबसलिउटलि कारेक्ट सिगांनि एबसु आरो बर्तमाननि एबसु नैबेयावहाय गोबां डिफारेन्सेस दङ जायनि जाहोनाव दिनै माखासे एक्स जितु एबसु बिथांमोनाहाय दिनैनि एबसुखौहाय गोबां सोंलु सोंथि खालामो बिथांमोना नैबेनि थाखाय मा जानो थांगासिनो दङ एबसुआ जोंनि हारिनि जितु माहारियारि आफादा बेखौ बिथांमोना गोबां सिन्था खालामदों आरो बेलाफारसेथिं एबसुखौ जोङो सोंखारियाखै एबसुआ
गावनि पजिशनावनो दङ एबसुआ एबसुयैनो थांना थागोन नाथाय सोंलु सोंथिया नैबिसोरनि सायावसो जे एबसुखौ जाय सालायदों दिनैनि समाव बै बिथांमोन दैदेनगिरिनि सायावसो बेफोरो सोंलु सोंथिया जे दिनै नोंथांमोना जोंनि मोनसे गोथार आफादखौहाय बबे डिरेक्शनजों बबे पार्टजों बबे डेस्टिनियावहाय माबायदि बासखौ सालायनानै बबे जायगायावहाय जोंखौ दैथायहरनो नागिरदों नैबेसो सोंलु सोंथिया दिनैनि समावहाय जानानै फैदों आरो बेखौनो रायजो राजाफोरा दिनै गाव गावनि कमेन्ट्सनि थ्रुयै गाव गावनि साननाय हनाय बायदियै कमेन्ट्स हरदों आरो बेखौनो दिनै नोंथांमोननि सेरावहाय फरायथिनानै होदों स' रायजो राजा नोंथांमोननि कमेन्ट्सखौ आङो फरायजोबनो हादोंना हादिया मिथिला अबावबाफोर थालांबायबा निमाहाब्लानो जाबाय आङो जाखिनि हायो नैबेखौहाय समायखौ नायनानै फरायजोबनानै होबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना बेबायदिनो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आरो थिग बेबायदिनो मोजां मोजां कमेन्ट्सनि गेजेरजों दिनै जोङो सावरायलायबाय थानो हागोन होननानै आङो सानदों आरो खनसेबाव स' बिदिब्ला फिन खनसेबाव लोगो मोनबावसिगोन आरो मोनसे गुबुन टपिक लानानैहाय मोजां टपिक लानानै आरो नोंथांमोनजों फिन खनसे सावरायलायनायनि खाबुखौ लाफिननो मोनबावगोन होननानै मिजिंथिबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअ' नैबेसेनोसै आरो लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय